रन्जन दैमारि सारखौ जों सिगांहाय जेरै जोङो लोगो हमहैदोंमोन, दिनैसाय लोगो हमहैयाखै। खनसे जेलनिफ्राय गबोदोंमोन, बियो न'आव फैदोंमोन, सुथि लानानै फैदोंमोन बे जेलनिफ्राय। बे समाव जों लोगो हमहैदों, दुखु सुखु मोजां रायलायदों। बे समावहाय मोनसे खोथा बुंदों जोंखौहाय, जेने थेनेबाबो थारमाने बेखौ उदां खालामनांगौ आरोखि। सोरबा गभर्नमेन्टआनो दा गभर्नमेन्ट सोर सालायदों जों बेखौ बुंनोबो थाङा। डिपिअ होन, इउपिअआनो होन, आबसुआनो होन, एनडिबिआनो होन, एनएलएफबिआनो होन, जानाखि बर'नि संगठनफोर दङ, आं बिसोरखौसो खावलायहरगोन कि रन्जन दैमारि सारखौ जेरैबाबो जों उदांस्रियाव लाबोथारनांगोन। नंगौ, जोंनि एनएलएफबि आफादा दिनैहाय फैयै फैयै जोङो 5 इयार्स जाबाय। ओमफ्राय दिनैहाय जोंनि मुंख्लं सान दङ। जों बेहाय जोंनि मुंख्लं जालांनाय जोंनि सासे केडारस दंमोन, बेजों लोगोसे जानाखि बड'लेण्ड मुभमेन्ट बा हारिनि थाखाय जानाखि जिउ बावलांबाय, जों गासैखौबो जयै गोसोखांदों आरोखि दिनैनि सानाव। बड'लेण्डखौ नांगौ, गभर्नमेन्टआ सोर फैयो सोर थाङो जोंहा बेजों सोमोन्दो गैया। आफादनि थांखिया बेनो, जेरै सिगांहाय जोङो स्टेटमेन्ट होबोदों, जों दासिमबो मोनसेबो दोरोदाखै। बिदिनो थाबाय थागोन आरो जोङो बड'लेण्ड होननाय जिनिसखौथ' जों नांखागौखा, बे सियरखा। बे नों सोंलायनांगौ बा सोरबा सोंलायनांगौ बेथ' नंखाया, एकदम नांगौ सिदा। बायसान्स नोंथांमोननि गेजेराव सरकारनि गेजेरजों नेगसियेसन जालायनायनि गेजेरजों उदां बड'लेण्डसिम मोनहैयाब्ला नोंथांमोना बायसान्स सहि होगोन नामा? बेखौ समा खोन्थागोन। जुदि मोनसे टाइम फैयो मुभमेन्ट खालामनायाव बा मोनसे संगठना, सेंग्राफोर दङ जोंनिया न'खर गोनां, जेनेबा एग्जाम्पोल बुंबाय आरोना, मावनो होननानै ओंखारबोदों, ज' मावदों। मोनसे जुदि सिस्टेमाव जुदि फैयोबा, जुदि आसा होयोबा माबा मोनसेयाथ' खालामनांगोन। मानो होनबा नोङो थाङै थाङै नों मोनसे जिनिसखौ नोङो सहैखानांगोन। बेयाव सहैनायनि सिगां जुदि दे बेयाव जिरायथ' होनबा जों जिरायथ'गोन, खिन्थु जोङो थांखिसिम थांथारगोन आरो। रन्जन दैमारि सारखौ जों सिगांहाय जेरै जोङो लोगो हमहैदोंमोन, दिनैसाय लोगो हमहैयाखै। खनसे जेलनिफ्राय गबोदोंमोन, बियो न'आव फैदोंमोन, सुथि लानानै फैदोंमोन बे जेलनिफ्राय। बे समाव जों लोगो हमहैदों, दुखु सुखु मोजां रायलायदों। बे समावहाय मोनसे खोथा बुंदों जोंखौहाय, जेने थेनेबाबो थारमाने बेखौ उदां खालामनांगौ आरोखि। सोरबा गभर्नमेन्टआनो दा गभर्नमेन्ट सोर सालायदों जों बेखौ बुंनोबो थाङा। डिपिअ होन, इउपिअआनो होन, आबसुआनो होन, एनडिबिआनो होन, एनएलएफबिआनो होन, जानाखि बर'नि संगठनफोर दङ, आं बिसोरखौसो खावलायहरगोन कि रन्जन दैमारि सारखौ जेरैबाबो जों उदांस्रियाव लाबोथारनांगोन। बेखौ जोङो मालायफ्रा बुंबाय थागोन कि बेना केसा माबा जाबायनो माबा जाबायनो, खिन्थु बेखौ जोङो एटलिस्टबाबो गोदान मुभमेन्ट खालामनानैबाबो जोङो बख'नांगोन आरो बे जिनिसखौ। दाथ' जों खोनानो मोन्दों हाग्रामा सारआ थारमाने प्रसेस खालामदों बा रायलायगासिनो दं होननाय खोनादों, खिन्थु आंबो प्रेक्टिकेलि थांनानै सोंहैयाखै दासिमाव, खिन्थु खोनादोंसो आरोखि बे जिनिसखौ। दाथ' नोङो सेंग्राफ्रा जेरै दङ बिदिनो दङ। दा सेंग्राफ्रा फन खालामो आफादा मा जालांगोन होननानै। सोरबा जोंनिनो मानसि दङ माखासेफ्रा थारमाने दा एसे थासआव थाया जादों। थासआव थाया जानाय माने बिसोर थारमाने फेमिलि जाबाय नालाय माखासेफ्रा, थारमाने रिटायारमेन्ट भलन्टियार रिटायारमेन्ट बायदि थारमाने दा माखासेयाव हगारनाय जादों आरोखि जिनिसखौ। मावलांग्राया मावलांबाय थागोन, जायहा दाने सम होनो हायाखिसै, जेनेबा न'खर जाबाय माबा जाबाय, सिगां फैदोंमोन जेनेबा 5 बोसोरनि सिगां, दा 5 बोसोर जालांबाय, सोरबा दा न'खर प्रब्लेम जाबाय, बेखौ जों भलन्टियार रिटायारमेन्ट बायदि थारमाने मावनो हायाबा डाइरेक्ट गाव सारनो जागोन, गाव थांगोन। खिन्थु आफाद थाबाय थागोन, बे थांगोन आरो गोदान फैगोन।